दिनै एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सान बेखौहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ नैबे हाग्रामा दालां सेराव फालिदों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? गिबियावनो आं दिनैहाय नैबे बेलासि समावहाय दिनैनि बे गोनांथार मोनसे जोंनि एक्स एनडिएफबि बा एनडिएफबिनि सासे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि एलाइस डिआर नाब्ला सारनि मोनसे जोनोम सान बे जोनोम सानानो जाबाय 64 इयार्स बार्थडे सेलिब्रेशन। बे रन्जन दैमारि सारनि जोनोम साननि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ जों अराय सम गोबाव समनिफ्राय आखाइ फाथेर लानानै नांबोखांनायनि उनावहाय दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो जोंनि गोथाङै थानाय एक्स एनडिएफबिफोरनि जितु एकर्ड जाखांनायनि जितु क्लजफ्राव थानाय माखासे मोन्थाइ बे मोन्थाइफोरखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा दिनै सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि दिल्ली सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनजोंहाय जोङो दिनैहाय सावरायबाय थानाय जादों जे दिनैहाय एमएसआव थानाय माखासे क्लजफोरनि जितु खामानि मावनांगौ एनडिएफबिफोरनि मोन्थाइ जे मोनफुंनो हायाखै बेखौ दिनै इउनाइटेड फराम दाखांनायनि उननिफ्रायनो जन्म जाखांनायनि उननिफ्रायनो दिनैहाय जोङो रायलायबाय थादों सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि आरो दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंहा सासे फाउन्डार मानगोनां दिनैनि जिहेतु 64 इयार्स जिहेतु मोनसे जोनोम सान मानगोनां रन्जन दैमारिनि सानखौ लोब्बा लानानै सारा जे दिनै एकर्ड जाखांनायनि उनावबो जे दिनैहाय जेलावहाय जे थाबाय थादों आरो बेजों लोगोसे 54 गिदिर आरो केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दङ दिनै बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनफुंनांगौनि थाखाय दिनै रन्जन दैमारि सारनि नैबे 64 बार्थडे सेलिब्रेशन सानजों लोब्बा लाफानानै दिनै इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जों बेखौनो खावलायनो नागिरदों रायजो राजाफोरनो मोनथिहोनो लुबैदों बा सरकारनो बिटिआर सरकारनो जों फोरमायहरनो नागिरदों थाबैनो एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबांनाखि एमएसआव लिरजानाय एकर्ड जाखांनायनि उनाव मोन्थाइफोर दङ बेखौ थाबैनो जुदि मावफुङाब्ला जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो बार हब्राबाय थानांगौ गोनां जायोब्ला जों हब्रानायजों जों थानाय नङा जोङो दरखार जायोब्ला जोङो दिनै आन्दलनबो खालामफिनगोन दिनै बे खोथाखौ दिनै जों स्पष्ट बुंबाय थादों आरो जों जुदि बुंनानै लायाब्ला दिनै बिथांमोनाबो दिनै खामानिखौ मावनो नागिरा बेनिखायनो दिनै जों बुंगोन रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोनांगौ आरो 54 सेन्ट्रेल जेलाव थानाय लिडार आरो केडार्सफोरखौ थाबैनो बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सारा जेरै हायो एरैहाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायलायनाय गेजेरजों बे 2024 बोसोरावनो जाहाथे थाबैनो उदाङाव लाबोनो हायो बेखौ जों दिनैहाय गोख्रों आरो गोरायै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारनि जोनोम साननि गेजेरजों दिनै जों फोरमायहरदों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो सुक्तिकारि बा सागानगिरि सासे गायसनगिरि आफादगिरिया दिनैसिम जेलाव थानांदों बेहाय राजखान्थिनि खैसार दं होनना सानो नामा? बेखौथ' जोङो दिनै सरासनस्रा हिसाबै जों बेखौ एसेब्लाबो दिनै जों नोजोर बोनो हादों जों एसेबाबो स्टाडि खालामबोनो हादों जोङो गुबुनफोरनि एकर्ड जाखांलांनायनि उनावहाय सिगनेटरि हिसाबै बेफोरबायदि सेन्ट्रेल जेलाव बा जेलाव थाबाय थानायखौ जों नुफेराखै दिनै एग्जाम्पल हिसाबै दिनै आल्फाफोरनि खोथाखौ जों बुंगोन आल्फाफ्राबो आखाइ फाथेर लानानै नांबोखांनायनि उनावहाय बिथांमोनाबो गोबां जेल जानाय दङमोन दिनै गिदिर गिदिर केस दंमोन नाथाय बिथांमोना एकर्ड जायैनि सिगाङावनो दिनै बिथांमोना माखासे केसफ्रा दिनैहाय उदां जागोरलांदों जायखौ दिनैहाय 2004 2004 मोनसे गिख्रंथावना मोनसे बम ब्लास्ट जादोंमोन आल्फायाबो होदोंमोन बे केसफोरनि माखासे जेल जानायफ्राबो दिनै गलांजोब्बाय बेफोरबो केसआबो दिनै जोबलांबाय दिनैहाय एनडिएफबिनि
फाउन्डार रन्जन दैमारिनि समस्यायाबो दिनै एकर जाखांनायनि उनाव सल्भ जानांगौमोन बेनिखायनो आं दिनै बेखौनो बुंगोन पलिटिकेलि हयथ' माबा मोनसे बिथांखौ दाम दर खालामनो थाखाय सम आरो थासारिखौ नायनानैसो हयथ' बिथांखौ बख'हैगोन नामा जों बेखौ मिजिंथिदों आरो इउनिटि फरामा बेखौनो नोजोर होबाय थादों हयथ' बिथांखौ माबा मोनसे सम आरो थासारिखौ नायनानैसो बिथांखौ बख'गोन बेखौ जों नोजोर होदों बेनिखायनो नों सोंनाय बादिनो हयथ' बियो माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि माखासे कनस्पिरेसि थानो हागौ बेखौ जों मिजिंथिदों आरो बेनि गेजेराव मोनसे सोंथि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम हिसाबै फैबाय थानाय जायखिजाया बिसायख'थिफोरावहाय गेलेबायगोन नामा नोंसिनि सोंनाया खोब गुरुत्वपूर्ण बाथ्रा जे फैगासिनो थानाय बे 2024आव मोनसे एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सननि थाखाय जों इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जोङो बिनि सायाव डिसिसन लाथ'नाय जायाखै खिन्थु सम आरो थासारिखौ नायनानै हयथ' जों बेखौ सावरायगोन सावरायखांनायनि उनावहाय बबे मोनसे दल आरो टीमखौ जों सापर्ट खालामगोन बेखौ जोङो थाबैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव सानजानिफ्राय साहानिफ्राय खोलासिमाव जोङो मेसेजखौ दैथायहरनाय जागोन खिन्थु बर्तमान जों इउनाइटेड फराम हिसाबै रावबो दल संगठनखौ पलिटिकेल आफादखौ जोङो दिनैहाय डिसाइड खालामथ'नाय जायाखै जों नुनो मोनदों माने नुनो मोनबोबाय थादों माखासे बारग' एनडिएफबिफोरा सोरबा खुंथाय गोहोआव थानाय हानजायाव बा बेरेखा दोलोआव हाबबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बे बेलायाव मा फोरमायगोन दानि माखासे जोंनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा नंगौ जोंनि गेजेराव दिनै एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सान बेखौहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ नैबे हाग्रामा दालां सेराव फालिदों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन गिबियावनो आं दिनैहाय नैबे बेलासि समावहाय दिनैनि बे गोनांथार मोनसे जोंनि एक्स एनडिएफबि बा एनडिएफबिनि सासे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि LISDR नाब्ला सारनि मोनसे जोनोम सान बे जोनोम सानानो जाबाय 64 इयार्स बार्थडे सेलिब्रेसन बे रन्जन दैमारि सारनि जोनोम साननि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ जों अराय सम गोबाव समनिफ्राय आखाइ फाथेर लानानै नांबोखांनायनि उनावहाय दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो जोंनि गोथाङै थानाय एक्स एनडिएफबिफोरनि जितु एकर्ड जाखांनायनि जितु क्लजफ्राव थानाय माखासे मोन्थाय बे मोन्थायफोरखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा दिनै सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि दिल्ली सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनजोंहाय जोङो दिनैहाय सावरायबाय थानाय जादों जे दिनैहाय एमओएसआव थानाय माखासे क्लजफोरनि जितु खामानि मावनांगौ एनडिएफबिफोरनि मोन्थाय जे मोनफुंनो हायाखै बेखौ दिनै इउनाइटेड फराम दाखांनायनि उननिफ्रायनो जन्म जाखांनायनि उननिफ्रायनो दिनैहाय जोङो रायलायबाय थादों सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि आरो दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंहा सासे फाउन्डार मानगोनां दिनैनि जिहेतु 64 इयार्स जिहेतु मोनसे जोनोम सान मानगोनां रन्जन दैमारिनि सानखौ लोब्बा लानानै सारा जे दिनै एकर्ड जाखांनायनि उनावबो जे दिनैहाय जेलावहाय जे थाबाय थादों आरो बेजों लोगोसे 54 लिडार आरो केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दङ दिनै बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनफुंनांगौनि थाखाय दिनै रन्जन दैमारि सारनि नैबे 64 बार्थडे सेलिब्रेसन सानजों लोब्बा लाफानानै दिनै इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जों बेखौनो खावलायनो नागिरदों रायजो राजाफोरनो मोनथिहरनो लुबैदों बा सरकारनो बिटिआर सरकारनो जों फोरमायहरनो नागिरदों थाबैनो एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबांनाखि एमओएसआव लिरजानाय एकर्ड जाखांनायनि उनाव मोन्थायफोर दङ बेखौ थाबैनो जुदि मावफुङाब्ला जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो बार हब्राबाय थानांगौ गोनां जायोब्ला जों हब्रानायजों जों थानाय नङा जोङो दरखार जायोब्ला जोङो दिनै आन्दलनबो खालामफिनगोन दिनै बे खोथाखौ दिनै जों स्पष्ट बुंबाय थादों आरो जों जुदि बुंनानै लायाब्ला दिनै बिथांमोनाबो दिनै खामानिखौ मावनो नागिरा बेनिखायनो दिनै जों बुंगोन रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोनांगौ आरो 54
सेन्ट्रेल जेलाव थानाय लिडार आरो केडार्सफोरखौ थाबैनो बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सारा जेरै हायो एरैहाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बे 2024 बोसोरावनो जाहाथे थाबैनो उदाङाव लाबोनो हायो बेखौ जों दिनैहाय गोख्रों आरो गोरायै एनडिएफबि फराम एक्स एनडिएफबिनि दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारनि जोनोम सारनि गेजेरजों दिनै फोरमायहरदों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो सुक्तिकारि बा सागानगिरि सासे गायसनगिरि आफादगिरिया दिनैसिम जेलाव थानांदों बेहाय राजखान्थिनि खैसार दं होनना सानो नामा? बेखौथ' जोङो दिनै सरासनस्रा हिसाबै जों बेखौ एसेब्लाबो दिनै जों नोजोर बोनो हादों, जों एसेबाबो स्टाडि खालामबोनो हादों। जोङो गुबुनफोरनि एकर जाखांलांनायनि उनावहाय सिगनेटरि हिसाबै बेफोरबायदि सेन्ट्रेल जेलाव बा जेलाव थाबाय थानायखौ जों नुफेराखै। दिनै एग्जाम्पोल हिसाबै दिनै आल्फाफोरनि खोथाखौ जों बुंगोन। आल्फाफ्राबो आखाइ फारसे लानानै नांबोखांनायनि उनावहाय बिथांमोनाबो गोबां जेल जानाय दङमोन, दिनै गिदिर गिदिर केस दंमोन, नाथाय बिथांमोना एकर्ड जायैनि सिगाङावनो दिनै बिथांमोना माखासे केसफ्रा दिनैहाय उदां जागोरलांदों, जायखौ दिनैहाय 2004 मोनसे गिख्रंथावना मोनसे बम ब्लास्ट जादोंमोन, आल्फायाबो होदोंमोन। बे केसफोरनि माखासे जेल जानायफ्राबो दिनै गलांजोब्बाय, बेफोरबो केसआबो दिनै जोबलांबाय। दिनैहाय एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारिनि समस्यायाबो दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव सल्भ जानांगौमोन। बेनिखायनो आं दिनै बेखौनो बुंगोन, पलिटिकेलि हयथ' माबा मोनसे बिथांखौ दाम दर खालामनो थाखाय सम आरो थासारिखौ नायनानैसो हयथ' बिथांखौ बख'हैगोन नामा जों बेखौ मिजिंथिदों। आरो इउनिटि फरामा बेखौनो नोजोर होबाय थादों, हयथ' बिथांखौ माबा मोनसे सम आरो थासारिखौ नायनानैसो बिथांखौ बख'गोन बेखौ जों नोजोर होदों। बेनिखायनो नों सोंनाय बादिनो हयथ' बियो माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि माखासे कनस्पिरेसि थानो हागौ बेखौ जों मिजिंथिदों। आरो बेनि गेजेराव मोनसे सोंथि, एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम हिसाबै फैबाय थानाय जायखिजाया बिसायख'थिफोरावहाय गेलेबायगोन नामा? नोंसिनि सोंनाया खोब गुरुत्वपूर्ण बाथ्रा। जे फैगासिनो थानाय बे 2024आव मोनसे एमपि इलेक्सन, बे एमपि इलेक्सननि थाखाय जों इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जोङो बिनि सायाव डिसिसन लाथ'नाय जायाखै। खिन्थु सम आरो थासारिखौ नायनानै हयथ' जों बेखौ सावरायगोन। सावरायखांनायनि उनावहाय बबे मोनसे दल आरो टिमखौ जों सापर्ट खालामगोन बेखौ जोङो थाबैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव सानजानिफ्राय साहानिफ्राय खोलासिमाव जोङो मेसेजखौ दैथायहरनाय जागोन। खिन्थु बर्तमान जों इउनाइटेड फराम हिसाबै रावबो दल संगठनखौ पलिटिकेल आफादखौ जोङो दिनैहाय डिसाइड खालामथ'नाय जायाखै। जों नुनो मोनदों, माने नुनो मोनबोबाय थादों, माखासे बारग' एनडिएफबिफोरा सोरबा खुंथाय गोहोआव थानाय हानजायाव बा बेरेखा दोलोआव हाबबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बे बेलायाव मा फोरमायगोन? दानि माखासे जोंनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा नंगौ जोंनि गेजेराव